रायजोआव गोथां मैगं-थाइगंनि बेसेन बारायदों। दै लोमजाखांनायनि उनाव गोथां मैगं-थाइगं आरो मुवा बेसादनि बेसेना अख्रां नांहैदों। आसामनि मन्त्रि परिमल शुक्ल बैद्यनि आखाइजों गुवाहाटी नोगोरमानि लख्रायाव मोनसे जौगाखां फायखारि आरो खुस्रा नानि हाथाइ बेखेवदों। फैगौ 23 निफ्राय 27 जुलाइआव गुवाहाटीआव जागोन आसाम लाइमोन अलिम्पिक बादायलायनाय। जुन दाननि 29 निफ्राय 3 जुलाइसिम उजबेकिस्तानाव जानाय वाको किकबक्सिं इन्टारनेशनेलाव ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय बिस्रु दैमारिया मैया न'सिम सौफैबाय। रायजोआव फिन कर'नानि गिख्रंथाव महर। सानफा एफा बांगासिनो दं कर'नानि सन्देरनाया। कभिड भेक्सिन लानायनि सायाव गोदान गाइडलाइन। 18 बोसोरनि सिंनि भेक्सिन लागिरिफोरा सेथि ड'ज लाखांनानै 6 दान बाबेनलांनायनि उनावनो नैथि ड'ज लानो हागोन। सिगाङाव 9 दाननि उनावसो लानो हायोमोन नैथि ड'जखौ। मैया अरुणाचलाव दावबायखांनायनि उनाव गुवाहाटीनि ताज भिभान्ता हटेलाव दंफैयो हादरगिरि बिबाननि बिजाथि द्रौपदी मुर्मुआ। दिनै आसामनि एमएलए आरो एमपिफोरजों जथुमगोन द्रौपदी मुर्मुआ। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो थाखाय रिलाइभ निउज 24 बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाइक शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।